फिन खेबसेबाव बड'फा हाउसाव बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे जिखिनि क्ल'ज बा दफा इमप्लिमेन्ट लानानै जि मोनसे भुवा प्रसार प्रपागान्डा जि मोनसे नेगेटिभ आरो डिस्ट्राक्टिभ जिखिनि प्रपागान्डाफोर जायफोरा दिनै दैनन्दिन दिन बिनि सायाव आक्रमण खालामदों एकर्डनि सायाव एकर्डनि फान्डामेन्टेल बेसिक जिखिनि पइन्ट्स दङ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै आरो क्लियारिफिकेसन होबावनो नागिरदों जे जोंनि गोबां आइ आफा गोबां जायफोर सहज सरल मानसिफोर जायफोर इन्टेलेक्चुएल लेभेलनि जायफोर टिचिं लेभेलनि जायफोर इयुथ आरो स्टुडेन्टस बिथांमोननि गोसोआवबो बिथांमोननि साननाय हनाय बे लेभेलावबो माखासे नेगेटिभ प्रपागान्डानि गेजेरजों दिनै बिटिआर जि मोनसे जोंनि बर' हारिनि मोनसे मर्यादापूर्ण जि मोनसे सन्मानजनक जि मोनसे कन्स्टिटिउसनेल बेबस्थानि गेजेरजों जि मोनसे एकर्ड एनडिबि मोनब्रै आफाद एबसु आरो इउबिपिअनि बे एकर्डखौ लानानै गोबां बेबायदि प्रपागान्डाखौ जों नुदों। दा बेखायनो स्पष्ट बाथ्राया जाहैबाय जे बिटिसि आरो बिटिआर बे मोननैखौ लानानै कन्ट्राडिक्सन आरो कनफ्लिक्ट अफ इन्ट्रेस्ट दिन्थिनायखौ जों नुदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे 2003 सनाव बिटिसि एकर्ड बेबायदि जों बिमुं होयो आरो बेयाव काउन्सिलनि मुंखौ होनाय जादोंमोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि आरो एरिया अफ डिस्ट्रिक्ट जिहेतु बे मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिल नाथाय जोंनियाव जिल्लाया जिहेतु बारा दङ दा बेखायनो टटेल बे मोनब्रै जिल्लाखौ वान सिंगल नेमजों बेखौ नमेनक्लेचार होनानै बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बे बिमुं होनाय जादोंमोन। दा बेखौ लानानै जि मोनसे गोनो गोथो बा जि मोनसे खेलिमेलि खालामनो नागिरनाय बे बेलायाव बिटिआर एकर्डनि बाथ्राखौ स्पष्टयै बुंनो नागिरदों जे बिटिसि जि 6 सिडिउल जि आर्टिकोलखौ माने 6 सिडिउलखौ जि एमेन्डमेन्ट खालामबाय 244(2) बे जि 6 सिडिउलनि जि प्रभिजन आरो बिटिसि 2003 44 of 2003 बेनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों संबिधाननि 6 सिडिउलाव माखासे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बा बिटिएडि नमेनक्लेचारजों एरियाखौ बेयाव स्पेशल मोनसे एमेन्डेड लाबोनानै बेयाव प्रभिजन होनाय जादोंमोन आरो बे 6 सिडिउल स्टेटासखौ जोंनो होनाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय जे 2020 सननि जि बिटिआर एग्रिमेन्ट जायखौ बड' पिस एकर्ड होननानै बुंदों बा बड' एकर्ड होनना बुंदों बे एकर्डनि गेजेरजों बेयाव स्पेसिफिक बाथ्राया जाहैबाय जे बिटिसि जि 6 सिडिउल 244(2) 44/2003 जि बिटिसि एकर्ड बे एकर्डनि 6 सिडिउल एमेन्डेडखौ बिथा खालामनानैनो जोंनि न'नि बिथाया एखे बेयाव जों सानना लानो हायो बेयाव आसाम टाइप न' दङमोन बेखौ दा रिनोभेसन खालामनानै बेखौ नोङो बिटिआर मोनसे एक्सपान्डेड आरो मोनसे आपग्रेडेड 6 सिडिउल खालामनो थांगासिनो दङ बेखौ जों गोदान महर होनो नागिरदों। दा बेयाव बिटिसिनि जि मर्यादा बेबो डाइल्युट जायाखै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिटिसि एकर्डनि बा बिटिएडि जि नमेनक्लेचारमोन बेखौ बिटिआर सोलायनाय जादों किन्तु बेयाव एक बिन्दुबो 1% बेखौ फाहायनाय बा बेखौ धंस खालामनायनि बेयाव खुनु बेबायदि एकर्डनि दफा आरो क्लज बेबायदि गैया बरन्स बिटिसि एकर्डआव जों जिखौ सम्भब खालामनो हायाखैमोन गुबैयै 3.1 जि क्लज दङ एरिया एक्सटेनसननि बाथ्रा बेयाव बाउन्डारि कमिसन दानाय जादों पिपि बार्मा दङमोन बिनि उनाव आशिष भुटानि फैबाय एबसुनिफ्राय जयन्त बसुमतारी दङमोन बिनि उनाव खोरोमदाव वारि जोंनि भाइस प्रेसिडेन्ट फैबाय आरो बे बाउन्डारि कमिसना 600-700 जिखिनि गामि दङ सिगाङाव बियो माइक्र' लेभेलाव बारा ओंखारदोंमोन 1200-1300 उननि बेलायाव बेखौ एसे कम्पेक्ट माने एफआरसि भिलेज हिसाबै खालामनाय जाबाय बेयाव नाम्बारा जोंनियाव खमायबाय किन्तु एरिया आरो संख्या थिगानो दङ। दा बे बाउन्डारि कमिसना रिकमेन्ड खालामदों नोङो आसाम केबिनेटआ एप्रुभेल होनानै राज्यपालनो हरगोन बे मोनसे सिस्टेमेटिक एप्रोच आरो प्रसेस। दा बेखायनो 60 खान जि जोंहा 60 खान गिबि मन्थ्रिया फोसावनाय जि पेकेज दंमोन बे पेकेजनि 41 गामिखौ बाउन्डारि कमिसना रिकमेन्ड खालामबाय आसाम केबिनेटआ एप्रुभेल खालामबाय आरो 2 नभेम्बर 2023 आव
41 गामिखौ दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम बेखौ बेयाव दाजाबनाय जाबाय। दिनै उदालगुरि जिल्लायाव बै एरियाखौ 6 शिडुलनि डिस्ट्रिक्टआव मार्च खालामनानै जोंनि माने बिटिआरनि जि सिमा बे सिमाया गहपुरसिम थांनायजों लोगोसे 3082 खान 3082 बे गामिया बिटिसि एकर्डआव दङमोन आरो दिनै 41 प्लास जानायनि उनाव 3123 दिनै बिटिआरनि सिमाया एक्सपान्डेड जाबाय। बे बाथ्राया स्पष्ट आरो जिखौ जोङो सिगांनि एकर्डआव खालामनो हायाखै, 93 नि एकर्डआव खालामनो हायाखै, 2003 नि एकर्डआव खालामनो हायाखै, बे दिनै क्लियार काट जाबाय पारा 40 नि गेजेरजों। आरो जिखिनि गामि सोबावनांगौ बे गामि सोनायनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो बेनि थाखाय आसाम सरकार, भारत सरकार बा बेखौ जों नारसिनगासिनो आरो गामि सोसननायनि सल रेसपन्सिबिलिटि जाबाय आसाम सरकार, बाउन्डारि कमिसन आरो आसामनि राज्यपाल आरो बे 6 शिडुलनि प्रभिजनावनो बे राज्यपालनो बेनो क्षमताखौ होनानै दोननाय जादों। सेकेन्ड बाथ्राया जाहैबाय जे जिखिनि गामिखौ दिनै थिसनबाय बे एरियाखौ सोफादेरनानै आरोबाव थिसनबावनो गोनां गामिखौ गासै थिसनखांनायनि उनाव जोङो दानि आथिखालनि 40+6 नमिनेटेड 46 जि समस्ति दङ बेखौ 60 सिम लांनांगौ। 40 इलेक्टेड 6 नमिनेटेड 46, 54 इलेक्टेड 6 नमिनेटेड गासै 60 समस्ति बारायनायनि थाखाय बा डिलिमिटेसन खालामनायनि थाखाय जेरैबायदि एसेम्ब्लियाव खालामबाय, पार्लियामेन्टआव दाख्लैबावै खालामलांबाय, सेम प्रभिजनाव बिटिआरनि समस्तिया 40 निफ्राय 60ता बा 46 निफ्राय 60ता बेयो आपग्रेड जागोन। दा बेखायनो बाथ्राया जाबाय क्लियार, बिटिसिआव जिखिनि जोङो 40ता समस्ति जों दानो हादोंमोन बे 54 जाहैगोन। बिटिसिआव 3082 खान गामि जों मोनदोंमोन बेखौ जोङो 3500-3600 टारगेट खालामनानै जों लांनांगोन। बिनि मावनायनि बिबाना एबसु, बारग' एनडिएफबि बा गासै बर' रायजो राजा बा जायफोर दिनै रुलिं सरकाराव दङ इउपिपिएल, जाय बिजेपि दङ, जाय अपोजिसनाव दङ दिनै बिपिएफ, बे गासैनिबो बर' रायजो राजानि बे मोनसे सल रेसपन्सिबिलिटि, बेयाव रावखौबो ब्लेम होनाय बा रावखौबो थांखिनायनि बाथ्रा गैया। दा बेखायनो एक्सक्लुजनखौ लानानै बर' हारिनियाव जि गिनाय दङ जे दानख'जोबसिगोन नामा, बर'फोरा दानख'नायनि डिमान्ड होदों, एक्सक्लुजनखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि डिमान्ड होआखै। बेखौ आसाम सरकार बा आसामनि मोनसे लेभेलनिया बे बर'फोरनि जि दानख'नो बिनायनि जि मोनसे दाबि, बे दाबिखौ गुसु खालामनो थाखाय बिथांमोना बेखौ सोनानै होदों होननानै जोंनो फोरमायदों आरो बेखायनो एक्सक्लुजननि बेलायाव इमप्लिमेन्टेसना टटेलि बे बन्द, टटेलि बे स्टप आरो वान्स बाउन्डारि कमिसना गामि सोखांजोबनायनि उनाव इनक्लुजन खालामखांनायनि उनाव एक्सक्लुजन खालामनायनि कुनु बाथ्रा गैया। बाउन्डारि कमिसनखौ डिजल्भ खालामनाय जागोन, अट'मेटिकेलि बे चेप्टारा क्लोज जागोन। दा बेखायनो बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंबाय। दा समस्ति बारायनायनि बेलायाव भारतनि पार्लियामेन्टनि एमेन्डमेन्ट नांगोन आरो बे एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगो 6 शिडुल एमेन्डमेन्ट जागोन। बेजों लोगोसे बिटिएडि जि सिमा माने जि मुं होनाय, जि जिल्लानि मुं होनाय, डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जे मोनफ्रोमबो जिल्लाखौ ज' खालामनानै मोनसे बिमुंमोन, काउन्सिलनि नामा बिटिसिआनो दङ किन्तु बिटिएडिआ बिटिआरडि जागोन, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन डिस्ट्रिक्ट। जों जिखौ भारत सरकार आरो भारतनि हाई अफिसियेल माने जायफोर इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मावदों बिथांमोनजों सावरायनानै बे बाथ्राखौ जोङो स्पष्टयै मिथिदों। दा बेखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन डिस्ट्रिक्ट हिसाबै बे बिमुङा माने लिस्ट 3आव कार्बि आंलं, डिमा हासाव आरो 3 नम्बराव बिटिएडि जि दंमोन बे बिटिआरडि बेबायदि मोनसे प्रसेसआव बियो माने एमेन्डमेन्ट जानांगोन। बेजों लोगोसे 4.1 जि माने 39टा जि साबजेक्ट दङ दायो, 40टानि गेजेराव रिलिफ रिहेबिलिटेसन होआखै, 39 साबजेक्ट दङ आरो बे 39 साबजेक्टनि एडिसन गोदान 3 बेयाव दाजाबजागोन आरो दाजाबोब्ला 39 + 3 42 जागोन आरो एडिसनेलि जि 8टा जोंनो जि होदोंमोन बेयाव मोनबाया थाखानाय माने साबजेक्टआव बियो दाजाबजागोन। थारमाने गोदानै जोङो फ्रेश मोनथाम डिपार्टमेन्ट मोनगोन, 42 जागोन आरो जि डिपार्टमेन्टआव माबा नङा माबा मोनसे लेकिं दङमोन बे मोनबा डिपार्टमेन्टआव एडिसन जागोन। बे बाथ्राखौ लानानै भारतनि पार्लियामेन्टआव बिनि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट नांगोन। दा बेखायनो आर्टिकल 280 नि बाथ्रा बेयाव दङ 4.3आव आरो आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्टखौ बेखायनो नांगौ जे बे आर्टिकल 280आव
2019 आव जि बिल फैदोंमोन बे बिलाव कार्बि आंलं, डिमा हासाव, गार' आरो त्रिपुरा ट्राइबेल अट'नमास काउन्सिल मोनब्रै काउन्सिलनि सिट बारायनायजों लोगोसे गोबां माखासे बेयाव प्रभिजन दङ जायनि गेजेरजों डाइरेक्ट फाइनेन्सनि मेटाराबो बेयाव क्लियार खारन DSD नि एकर्ड जादों UPDS नि एकर्ड जादों आरो 2020 आवसो बर' सुक्तिया जादों खारन बिला 19 आवनो फैदोंमोन दा बे 19 नि जि माने बिल बे बिलाव BTR एकर्डनि जिखिनि प्रभिजन बेखौ सोफानानै बेखौ एमेन्डमेन्ट खालामनांगोन जायनि गेजेरजों जोंनि सिट बारायनायाबो बेजोंनो क्लियार जागोन एन्टि डिफेक्शन ल जायफोर MCLA दिनै हरै थांनायनि मोनसे प्रभिजन दङमोन बे एन्टि डिफेक्शन लआव बिथांमोननि MCLA पदआ खारिज जानायनि मोनसे प्रभिजन बेयाव दङ भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिलनि प्रभिजन दङ बेयाव फुल फ्लेजेड अथरिटी प्लेनिं कमिसन डाइरेक्ट फाइनेन्सनि बेयाव प्रभिजन दङ कन्सलिडेटेड जि फान्ड दङ टेक्सेस रेभिनिउ कालेक्शननि प्रभिजन बेयाव माने होनाय जादों आरो बेनि गेजेरजों दानि जि BTC BTAD बेखौ आपग्रेड आरो एनहेन्स खालामनानै मोर अट'नमी बेयो BTR नि क्षमताया बांगोन दा बेखायनो BTC नि क्षमताया खमायदों BTR आ माने धंस खालामनो नागिरदों बेबायदि खुनु बाथ्रा गैया BTC आ जेरै दङ बिदिनो दङ 2003 नि एकर्डआ जेरै दङ गावनि जायगायाव दङ मर्यादापूर्णयै 2020 नि BTR एकर्डनि गेजेरजों जोंनि एरिया बांगोन बे स्पष्ट जों जिहेतु गुवार एरिया नागिरदोंमोन आरो बिनि गेजेरजों जोंनि समष्टिया बारायगोन बिनि गेजेरजों जोंहा लेजिस्लेटिभ क्षमताया बारायगोन नाम्बार अफ रिप्रेजेन्टेशना बारायगोन आरो जोंनि जे आल्टिमेट गल जि गेरेमसा माहारि मास्टार रेस आरो बड'फानि जि सिमां बेयाव थांनायनि थाखाय जोंनि जि ब्लुप्रिन्ट जि जोंहा फान्डामेन्टेल बेसिक खामानि जि मावनो गोनां दङ बेनि गेजेरजों जों मावलांनांगोन